Hello everyone. Good morning. Nơi đi गामियाव हाबा दोङो. गामियाव हाबा दोङो इलाय मादै. ओमफ्राय इथिं नै गामियाव गाबोन हाबा दिनै जुरावनो फैगोन. इखो थांगासिनो जोङो नै नायनो. लोगोफोर रायलांबाय था नुगोन मा खालायो ना? जुरुनाव. नै मोनफैबायानोसै नै हाबानि न'. इति पेन्डेल माबा बिलुगासिनो नै. आलासि मोनफैबाय नै इथिं माबा साहा पानि जगार पानि बन्दक बानायगासिनो इथिं नै नै सेस्लायाव इथिं खैनानि बिमा ओमफ्राय दरा गोदाननि बिबाजै जगासिनो साखि आलारि बाथि सावना लानो नागिरदों दरा लाहानि मानसि खैनाफोरनि मानसि जगासिनो नै जगायनोसै नियमखौ खालायसिगोन दायो दरा गोरारै खैना गोरारै जगाय नै दरा गोदाननि बिबाजै ओमफ्राय खैना गोदान जबाय नै सैंडल तो खुली जाए बोल ना मोजां मोनदों नायना ada nih apa dengan dia persa Palis lo guys. Kunba logasi logapa. Gel logabo ni kunba? Logabi. Loga? Ekebaরে
Boskan ini tas dख'ना ओंखारबाय न' माने जे मोजां नो हाफाबा লাগিব না দুবারে পেটে পুরনাও হবো পারে না এই পুরনাও হবো পারে না নাও পারে নতুন দেখা গেলে ভালো আর কি স্যান্ডেল কাপড়টো দাঙি দেখো কাপড়টো খুৰি অ খুৰি কাপড়টো দাঙি দেখো দেখিছো Jangan dulu, kan ada. Picture mana sih, Pak? Sini aja fotonya. नै नियमफोरा जोब्बाय दायो बिबाजैया दौदो खैना गोदानखौ ओमफ्राय खैना गोदानाबो बिबाजैखौ दौसिगोन ओमफ्राय जोब्बाय लोगोफोर नायनानै मोजां दौबा लाइक शेयार साबस्क्राइब खालायनाङो अननानै जोंनि सिङावनो दोनथ'बाय